किं कब्रा आयु रजनीकान्तनि फिसौजो साल ओमफ्राय आंनि केमेरा दोनग्राया नै सनाफोर खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसे बरायलायबाय सबाय मा जिउ जिउ फगमारनाय महर लाना सनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जिउ सिनायलांबानो जाबाय आं फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना ओमफ्राय बरायहरनाय जाबाय बिथांमोननि गेट खाथिनिफ्राय गेटआबो बायबाय आंनि नोजोरावनो दाख्लै मोजांमोन दाख्लै खनसे फैनायाव मोजांमोन ओमफ्राय नेक्स्ट फैनायाव बेस्रा आंनि नोजोरावनो बायबाय आरोना गेटआ बैसागो सौफैबाय नालाय मालाय बायनाया मोजां जादों होनलायबाय फंबाया बानायनाय समय जाखाबाय बानायखासिगोनलायनो मालाय एबार नायदो मजबुतलायनो बायबाय आरो एसे मारि जायो खुनुरुखुम बेबायदि गेट नांलाया बिसिना जास्ट मोसौ मोसा हाबनो हायैनि थाखाय बानायनायमोन आरोना ओमफ्राय बायबाय बेस्रा फैदो औवानि बुस्थुफ्रालाय आरो बेसेबांथो जोरनो ना लहानि ग्रिलनि नङाबालाय स' बेनोसै आरो स' नायलांबाय थादो सोनाफोरा जेरै मा शेयार खालामलांनो हायो गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय मानगोनां नोंथांमोनहा आरोना बे भिडिअ'आ मैयानिसो माने मैया बेलासियाव 2:30आव ओरैबायदि बेबायदि रोखोमनि अन्थाइ बारथ' बारा गैयामोन बाट अन्थाइ अखा आरो बिराद स्पिडआव ओमफ्राय बिराद गोबावजोंसो आं बेबायदि अन्थाइनि महरखौ नुनो मोन्दों होननानै बुंनांसिगोन ओमफ्राय बिनि सिगांफ्रावनो सोरबा सोरबा जायगायाव बबेबा जायगायाव अखा हादों बारहुंखा बारदों होननानै भिडिअ' नुबाय थादोंमोन ना ओमफ्राय आंहा दिनैसो फार्स्ट आरोना बिजनि कप्तफुलियावबो माने अन्थाइ सिरिबाय आरोखि फार्स्ट माने बे बोसोरनि लास्ट होननांसिगोन आरो बै माबा समाव फैदो आंनि फिसालाया आइसक्रिम बिबैनाव बिहरना मोनजायैनि माने बिबैया बिजनियाव थांदोंमोन नालाय मोनजायैनि बेखौनो एसे जानसां होननाय बायदि ओमफ्राय बिबैया माने आइसक्रिम बायनाय नियम गैखाया नालाय लाबोआखै ओमफ्राय जोंना मादैबो फैदोंमोन मा होनो अरेन्ज कालार गाननाय बै जिरायनाया मादै आरो आइनि बिजानाव ओमफ्राय बिदिनो आङो बोथोरा मोजां नङा नालाय भिडिअफोरखौबो बारा शुट खालामनाय जायाखिसै ओमफ्राय नै अब्लाबो आं थानो हायासै बेखौ आं नजाराखौ लाखिथारगोन बे बोसोरनि लास्ट होननानै आरोना ओंखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आरो बबे जायगायाव अखा बारहुंखा बारदोंमोन मैया खिथाहर ओमफ्राय नै मैयानि बेखिनि अखा हानायावनो हालोदा नायदो सनाफोर फोथारा दै थाबायानो फोथारा बिराद दलहा नालाय आरो होथे होथा जानानै हनै दैमाथिंबो जावग्लायनो माबा गैबावला ओरै सुङाजों नैबे फैयो आरोना बेबादिनो एसे अखा हाबाथाय लांदां बैसागु खुंनो बिराद दिगदार जायो आरोना अब्लाबो खुङो मालाय मावथि हान्जाफ्रा एकदम जावग्लाय जुग्लाय बजों हरनानै खुङो आरो बारदै सिख्लायाबो दसे अननानै होयो नालाय ओंखायनो सोलिलांबाय थायो बास बेनो ओमफ्राय दिनै सान्दुङा ज्रां दुंलायबाय नै स्रायनो फैना माबायाव थांनो फै ओमफ्राय आजिखालि फिसाजोआबो बिरादथार दखानाव एसे एनै फैनो मोनो नालाय दखानसे लेंबोग्रा जाबाय नै फैद' होननानै आगोल जालायलायबाय ना नै थाङा दे थाङा फैदो थांसै थाङा नुवाखै ओरैबायदि फैदौ है गाजि जाय ब्रुं खानाय खायाखैना नोङो नानै नाहरलाय आयु रजनीकान्तनि फिसौजो साल मैयाथ' ओमफ्राय आङो भिडिअखौनो आपल'ड होआसै आरोना भिडिअखौ आं खालामदोंमोनबो भिडिअ शुट खालामदोंमोनबो ओमफ्राय आद्रा खिद्रा जादों आरोना आलासि फैनायजों जाबजोंनो माने एसे ओमफ्राय बोथोराबो मोजां नङामोन ना ओमफ्राय बोरैबा जादों ओमफ्राय फिसालाया मबाइलखौ नायबायना मबाइलाथ' गंसेल' फिसालाया नायबा बिमाया गैया जायो ओमफ्राय फिसालाया मबाइलखौबो आं होखाला दाना आंहानो नांब्रबबाय थागौ जायो नालाय नोंथांमोननि भिडिअ नायनाय भिडिअ शुट खालामनाय इडिट खालामनाय बायदि ओमफ्राय ओंखायनो खम मोनो ओमफ्राय मैया फिसालानो नायबाय नालाय बे बियासै दायो शुट खालामसै साननायानो भिडिअआनो आद्रा खिद्रा जादों आरोना ओमफ्राय लास्टआव माने लेथेर फेथेर मोजां देखायनो हायाबा माखौ आपल'ड खालामबावनो साननानै मैया सानसेया आंना न' भिडिअ नोंथांमोननि भिडिअ नायदों आरो आङो ओमफ्राय एसे मुभिफोर नायनानै थाबाय बर' मुभिफोर आरोना मा सना थ' सान्दुङाव एसे ओंखारथों होननानै लाबोदों आङो थासान्दि सामफ्रामबोनि हाबाफारि बायदि नै सनाफोर लागावनोसैलै आङो मोसौआ खाखांबाय नालाय आंहा बेखौ लागावनोसै ओमफ्राय आंनि केमेरा दोनग्राया नै सनाफोर दा बुंसै आरोना केमेरा स्टेन्ड गैया मा गैया हमग्रा गैया नालाय बेहायनो दोननानै जि आराम एकदम सियार बोराय बिथांमोननियाव ओमफ्राय इथायाव होथेलायनानै नै नायदो बेसे खस्थ' मस्थ' भिडिअ शुट खालामो सनाफोर आङो नोंथांमोना अनसायलांबानो जाबाय आरोना अन्थाव बाथाव बेस्रा होनलायनानै लादाव खिनानै थांबाय नै गोबोरखिफ्राबो साफा खालामसां फटाफट आङो एसेल' होनबाय थायोना मोसौ बिमा फिसा मा बेसेबां खिनि एसेल' दिनै नायसै हप्पासे खिनानै दोनमारदों खारासै आरोना
मोसौआबो बुजियो आंखौ बिदि बुंबाय थादोंना नों आंनि आइ आबैमोनखौ रायखांबाय थायोना आं बिदि खिनानै होगोन आं होननाय बायदिसो नायसै मैया गांसोखौ मोजांसिन मोनजादों खोमा ओंखायनो एकदम खिनाया दिनै बाराथार आरोना थरनै बारा गारायग्रोनोसै आङो मोजां गाबाया गान दामदों दा आंहासो कपिराइट फैजालाय लांगोन मोसानो लुगैबाय आङो एसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो सानबाय मोसानायखौ ओमफ्राय उफाय गैयाना कपिराइट फैथारगोन एकदम रंजादो मोसादो गोसो होसारना है होनलायनायखौ स्पिडआव लागायना होबाय आं ओंखायनो माने गान दामबाथाय थानो हाया आङो मिउजिक लाउड मिउजिकआवथ' आं थैखाबाय आरोना ओंखायनो गोदो मोदोम खमायनाय समावबो आंना एकदम लाउडजोंसो आंना मोदोमा खमायदों होनजायो लाउडबासो आंना मोदोमाबो भाइब्रेट जाफाजोबो आरोना सनाफोर थानो हाया आङो थानोनो हाया ओरैबादि फाग्लिसो बेफोरनि जुनैनो गोदो सिख्लायाव एसे थङालि बाङालि नाम मोन्दों खोमा अबेबा दामनाय खोनाबानो एसे ओरै जायो नालाय बैसागो फद्र जिरायनो थानाय मानसियानो लाउड जाबाथाय ओरै जाबाय नालाय थानो हाला रेकर्डआ बेयावनो एसे बोरैबा जादों खोमा आंना सिख्ला समाव थङालि होननाय रेकर्डआ फैदों खोमा दा बिदि नंला दा फद्र जाबाय अब्लाबो मिउजिक खोनाबाथाय ओरै जायो आरोना सोरनाफोर बाखि जेबो गाज्रि केरेक्टार गैया आंनाव बेल' ओमफ्राय खुगा आरोना ओमफ्राय मिनिनाया ग्लाब ग्लाब जानो नागिरो बेफोरनो एसे गोसो मोजांफोरासो बिदि ग्लाब ग्लाब मिनिखायो स्रां स्रां थानो मोजां मोनो बे थद्र' थाग्रा मानसिखौ आं बिसिनि गोसोखौ आं हमनो हाया ओमफ्राय आंनिया स्रां स्रां गोसोआव जेबो मैला लाखिया नालाय सनाफोर लागाव ओमफ्राय सनाफोर बेबो भिडिअआ मैयानिसो आरोना आं माने मैयानि भिडिअखौबो एसे शुट खालामदोंमोन नालाय ओंखायनो दिनैसो आं मिक्स आपल'ड होनाय जाबाय बेखौबो गाज्रि दा मोनसै नै 2:30सो बारनानै 3थासोआवनो बेबायदि गोसोम जाजोबखादोंमोन आरोना दसेनो हुलुस थुलुसनो खिन्थु बार गैयैखाय मोजां मोन्दों आरोना आङो ओमफ्राय एसे एनै अखा मोफ्लामनाय ओमफ्राय बेबायदि न'नि टमेट' चेलौ बिमाया खाग्रा फिसौजोआ रोगाग्रा बिमाया केमेरामेन लाबो मा आं एवनोसै होदो इसोना आबो आयौ गावसोर आयौ थाथनोलायो होदो होदो गोलैसैलै भगबान प्रभु फुंनि खामानि एसे स्र' सनाफोर बेनिफ्राय माखासे बाथ्राया आंनि दिमागावबो गिदिंगासिनो दं आरो मबाइल अन खालामबानोथ' नुजाखायो माथो नोजोरावनो आरोना स' आंबो आंनि अपिनियनखौ होगोन बयबो गाव गावबागाव अपिनियनखौ होलागासिनो दङ ओमफ्राय आं माने बे सावथालजों थांनाय बे बिनानाव गथ'खौ होननांसिगोन आरोना जोंनिनो बिनानाव जाहैबाय बियो बर'आनो जाहैबाय नालाय जोंनिनो बिब' बिनानावानो हमनांसिगोन सनाफोर गाज्रि मोननांला आंनाव जेबो नलेज गैया आरोना अब्लाबो आं बुंगोन फंनैसो माने आंनिबो दिमागाव गिदिंलागासिनो दङ आरोना खानाय सिनदों माबा सिनदों माने हजम जायाखै आंनावबो आरोना इमाजिन खालामनो हायाखै आङो मानो जेनेबा खालामलायनांगौ बेबायदि खानाय थानाय सिननाय नांलाया बिमा बिफा दंबा बा न'नि सोरबा दंबा फाटास होनानै फै लानानै फै माने न'आवनो बुजाय आरो बुजायनानै मानियाखैबा बादो थांनो हो ओमफ्राय मोनसे आरो मा गेसाव बाथ्रा गिदिंगासिनो दंना किं कब्रा नांगौमोन फैसा गैया होनलायनाया दाख्लै बोरायजों ओरैबायदि मिनिबायना जोङो किं कब्रा मा बुस्थु बेलाय खामानि जामारोना जामारा होननानै आरोना सानैजोंहाय बे सोरबा सिख्ला गथ' नामा फेसबुक पेजाव हगारदोंमोन नामा जे किं कब्रा नांगौमोन माबा गैया फैसा गैया होनलायनाया दा बुंसै हामाहाय बिनानाव सना मानो बिदि बुंनांगौ जाखो बेफोरखि बिदि दागा मागा बिहरग्रा बुस्थु नामा दागा मागा जायगायाव लागायग्रा बुस्थु नङाना सिरि बिहरनानै लागायबानो जाबाय ओमफ्राय देनां इमप्रुभ जाबा खिथालाबायबानो जाबाय आरोना जोंफोराबो शेयार खालामना होगोन आरोना जायनो नांगौ खामानि नांगौ मालाय बेफ्रा इउज खालामगोन ना मा होनो सनाफोर आंनि साननायसो बाय आं जास्ट फान हिसाबैसो लादेरदों आरोना बाथ्राफोरखौहाय बेनिफ्राय मा होनो सिसिला बिनानाव आरिमोनानो मालाय बुजायखादों बिसोरनो एसे गोरों गोरा मालाय बुजायखादों आरोना आंनाथ' बुजायनो हानाय नलेजबो गैया आंना माने मा गाव मोजाङै सोलिलांनांगौ जों बयबो साफा जुदि थिग थागै सोलिलाङोबानो समाजा गुबुंले जाखाया आरोना सनाफोर गावनि खामानि मावलां नों इउटुब चेनेल खुलिदों गावनि मावनाय दांनायखौनो देखायलांबाय था मालाय फसायना मोजां मोननांगौबा मोजां मोनलांबाय थागोन एसे फानि खालामनांगौबा खालामदेरलांबाय था आंनाथ' थौले गियान अब्लाबो आं बुंगोन गाव साफा जुदि मोजाङै लेथ्रा जेबो गैयालासिनो मोजाङै सोलिलाङोबा बेबो माने समाज सिबिनायानो होननानै बुंनांगोन आरोना बेयावबो नोंनि समाजा गुबुंले जाया ओमफ्राय नों जेनेबा सोरखौबा गाज्रि नुदोंबा बुंलांफादेरबाय बेफोर आरोना ओमफ्राय बे गाज्रि बुंजालायनाय खामानि मावाबानो समाजाबो गुबुंले जाखाया सिदा थांनानै नोंनि एमाव सौहैखागोन आरोना सनाफोर
सनाफोर बेनोमोन आंनि दिमागाव गिदिंलाबाय थानाय बाथ्राया आरोना आं बे बाथ्राखौनो आंनि भिडिअ एड खालामगोन आङो फंनैसो बेखौ बुंदेरगोन होननानै आं साननानै आं बेखौ बुंदेरनाय जाबाय आरो आंथ' सासे फौजिनि हिन्जाव आंना माने मा फिसाफोरखौ मोजाङै सामलायलांनांगौ हासबेन्डआ बाहेरायाव थायो डिउटि होयो जेब्लायबो मोजाङै मोजां डिउटि होनो हानांगौ जाफुंसारनो हानांगौ जेरावखि थाङा जाफुंसारनो हानांगौ खैफोद आफोदाव गोलैनोल' नाङा हाजार खैफोद आफोद फैयोब्ला सौसिनानै देरहासार जानो हानांगौ बेनोसै ओमफ्राय आंहा न'खरनि खामानियाव गोसो होनांगौ ओमफ्राय अमा बेदरखौ एसे थाब थाब जानांगौ बोरायनि खामायनायजों बेसो सनाफोर आंना आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ एसे फुरथि खालामनो हानांगौ दा टारगेटआ बे जादेरबाय आरो सनाफोर आरोना स' आंनि मेन खामानियानो मा फिसाफोरखौ आङो मोजां खालामलांनो हानाय जिहेथु दायथ'आ आंनि आरोना न'खरखौ मोजाङै सालायलांनो हानाय आरोना बेनोसै आरो जेबो गैला आंनाव बेनो सानफ्रामबो आंना बेनो सोलिलांबाय थायो आं सानो बेजोंबो जोंनि आबहावाया गुबुंले जाया जों जुदि साफा साफा बिदि सानोबा आं सानो मालाबाबो गुबुंले जाया आरोना बाखि आं बां फां फुं सानदेरोबाथ' गैखालानोसै आरोना आं फुं फां फुं मावदेरोबाथ' गैखालानोसै स' एनो बे सनाफोर भिडिअखौ गोलाव खालामला आङो जेबो टपिक गैयाबा बिदि बुंबाय थानानै लाब गैया नोंथांमोनाबो नायनो मोजां मोननाय नङा आरो सोरबा बुंनो हासिगौ आंखौ नलेजआनो गैया मा भिडिअ जाखाबायलाय होननानै आंना जेबो नलेज राननायनि भिडिअ नंखाया आं जास्ट आंनि सानफ्रामबोनि लाइफखौसो शेयार खालामो ओमफ्राय आंनि दिमागाव गिदिंदेरनाय बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोनजों बुंदेरनानै होयो आरोना बेसो आंना सोरखौबा बुजायनो थाङा बुंनो थाङा बास बेनो आं जास्ट बेखौल' बुङो जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों आं बायदि बिब' बिनानाव जायफोर आदै मादैमोन जों साफा साफा गावनि खामानिखौ मोजाङै मावलांबानो समाजा गुबुंले जानो हाया बेनो आरो आंनि टारगेटआ ना सनाफोर बेल' आरो जेबो गैया आंनाव स' गोलाव खालामला सोरबाफोर गोदान नायलारफोरनोबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय किं कब्रा